सरकारा मका जों साइमान 2000 सालाव बाहाय जों स्राय नुजा सेरि नायनानै नांगौ सेर जागिया सेरि मानिया सेरिया सेरमानि बागै जों सल्टकौ साखाय अ सेरमानि न हामजागिया मानानि ताई सुदु आरो चेयरमेन चावि तकी समारखनो अबहाय खालाय बर 23 सालनि सिमि जे अरब दशकनि आन्दोलननि सिमिनो अरब परिकल्पना खाय सेनि पेन्ट परवर्ती संसुनो स्राय स्रायले तिन बर रखनो खलाय खालाम थांका लुटला साराव थांबै जेसे केसानो कुकुरा खाय अतिन पुरा खाना मनकनानि बागै बरनि परिकल्पना आं बारे साजा बारे साइथांजा अरब जों वासुबै नायना नांनाय असिनि हाव बुइनि बुसारनि मकल नांखा बरनि बुखा नांखा सिनि बरफ गावखानो बुसुंनि होनै सादासे सांग्रामि ताखौ जोङो हायख्लायै बार थगाय जागौ बार थगाय जागौ जे कंग्रेसनि आमलाव जोंना सुप्र थगाय जागा जोंनि बर'फोरनो कोनो मुंसारि जागिया जोंनि शिक्षा जोंनि हास्पाताल जतन अचल लामा अचल खालाय जोंनो दनबो जों मुंसाखानो अखुबैयो थांना नांलिया भरसा खालामनि जोंहाय बर' गुबै कक्स थाखाय आबनो मोनाम जागौ आबनो सेलें जागौ अमखाय तिनि अदिरपुरा राज्यो भूमि बुसानि मकल नांमानि बुनै तिनि जोंनो अमखाय खालाय जोंनो रैखा बजागला थांनो बारे खुबुसुंति बारे पदासुंति ने आं सिरि कमिस आइ थांगा संग्रामनि ताकताय बकसं 25 बছর लागा करचाय थांगा जोंनो थगायै जे अर गणमुक्ति परिषद होनै सिनि बर' गावखारनो थगायै अर लामा कुनै बिदि कुनै मासे आमानिया खालायै अमहायके खालाय थांगो जोंनो गणमुक्ति परिषद जों खालाय मा गावनाय होनै अमहायके खालायजा गोबांना सासेनि साव साबाया अमहाय खालाय जोंनो मिथा स्रामै सिनि गुबैनो मिथा खालाय अमहायके जोंनो सिनि बर' गावखारनो बजागा तलां थांगा जोंखाव बजागा सबैनो जों सिया खायबा जों समाय मा गांनाय जों बर' जेसेबानो सिनि आइडेन्टिटि सारा आइडेन्टिटि सारा सिनि सिगला बदल सारा सिनि छात्र बदल सारा गुबै बक्स खावै सिनि बर'नो दुखु बिरिमानो थुबानाय सिनि आइडेन्टिटिनो एकमात्र गुबै होनै जों खुलुमना नांनाय जों खुलुमना नांनाय सिनि बर' जे सिनि प्रेसिडेन्ट विजय कुमार रांखौ बर' सावो हा खालि सावो जुट खायनानि बागै बर' सल्टकौ सासावै अमहायके खालाय अनलि सावो जों प्रश्न मा खायो जों जवाब मा दो ए जे गणमुक्ति परिषद खायनाय रनो जों बर' आसके हा खालि सावो खाय सिनि विजय
जे जना न बत्रि जना न थकाई अनहाय खालाय जों सायथांगौ सिरि बरा जारा बुरिनो बुजा को दक्साको अरकुनो आइन गुरै बिसार गुरै ओ हाव अनहाय खालाय अ सरकार अमकाय भयानक सरकार अनहाय सिनि बरा न ताइ ताखौ गाइसे दिनै आं जतन जों थकाय जाथे आंनि समाय दान थांबाय दिनै आं साव जों मा सिरिनाय जों दिना सिरि बुरिनो मा दङ जों दिनै 2011 सालाव अरबसिनि कामलगा रेसेर गानाव सिरि बुरिनो आरो सिरि अरनिनो थांजों थांनाय सिबायो सिरि बुखु गया सरिनो अर रेसेरो साल गोथां रेगा नायना होनै अर ग्रामीण बैंक कामलगा फायमानि दिनै अर रेगानि रानानि गानि काटेरो याम सुइ मोखां सुइ तमानि जराव बन आरो सिरि केदार खरसा सिपिएमनि बन कुया सुलगै बलंग लानि दर्शन प्राय बुथारि किबु जोंनो एलाकानि सभापति बुरिनो बदल नखुनायनि जोंआरो आन्दोलन खालायो मनमा शास्ति मारनाय मन जेरामा जानाय फासि मारनाय ननै जों बुजा तका खालाय मानि परे दिनै बर मा जफा मा रंखा जों लुबैखा दिनै गयासरिनि जे अरब बिनि जे शास्तिनि फल जों लुबैखा संग्रामनि दाखुताय कुसब जों बबै थानानै गया अनहाय खालाय जदि ना जों गयासरिनि बागै आन्दोलन खालामबाय सान सिरि गुसा बुजिरा परिना थाना जने थानानै अनहाय ओंला खामो आनहाय खालाय गरम खालाय दुमानि किन्तु जों आन्दोलन मा खायनाय आन्दोलन खाया चुप खाय बुखार जाखा बतानि जान बुखार जाखा निला खाय कामखाय जोंला सिरि बुरिराबो सुजाल मानाय सिरि बुरिराबो बाबो जों मा बसानाय बुरिराबो आं दिनै सानाय खायदि जों बुसकानि अ गुबै जोंनियाव सिरि गुबै पार्टिओ आईएनपी पार्टिओ आईडब्ल्यू पार्टिओ खायदि जों सिरि बरसे आदि सिनि आन्दोलन खाय एदिसि तुबो माने अ एदिसिओ खबरदार माने बागै जों खायदि सामु खायलायनाय नुय सिरि बुरि बुसारबो जत मा फरबाय जों नुय आं गबगै आनि गपिसिसा अरन मोथाखा जत मा फुरुमबायगा आईएनपी आईडब्ल्यू सिकला बदल सात्र बदल ब्लंग